खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय दिनै 1 एप्रिल सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों बिफां ब्रह्मआ फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि देहानि थाखाय मोजां जानाय नङा हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन लोरबां देहाजों जेबो खामानि मावनो हानाय नङा वृष राशि लोगोफोरजों माबाफोर मोजां खाबु मोनगोन गोसोनि साननाय बायदि जाफुंसारनो हागौ बायदि खाबुफोर मोननाय मोनैया नोंनि सायाव सोनारगोन मिथुन राशि मोजां सान जानाय नङा नोंथांनि हेंथायै लोगोआनो सुथुर जागोन आंगो लोगोखौ फोथायनायनि सिगां सांग्रां जा कर्कट राशि गोसोनि साननाय हनाया सोलायगोन हरखाब सोरबा अनजालुखौ मोजां मोनखोमागोन गोसोआ रमान्सनि फारसेल' थांगोन सिंह राशि गोसोनि थांखिफ्रा दिदोम जानाय बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै गोसोआ बोरगोन मोजांनि फारसे साननाय नङा कन्या राशि थांखिनि सिमांखौ आसा थिनानै थागोन गोसोआ मिजिंथिनि फारसेल' सोनारगोन साननाय बायदि थांखिया जाफुंसाराबो जानो हागौ तुला राशि बिफानि थांखि जाफुंसारनायाव खुसियाव रंजाफागोन बिमा बिफानि फारसे बांसिन अननाय फैगोन नखराव मोजां थासारि फैगोन वृश्चिक राशि माबा मोनसे दाय मावनानै खाजानो गिगोन गावनि दाय मावफुंनायखौ मिथिस्लाबनाय नङा गोसोआ गिनायजोंनो समखौ बारहोहरगोन धनु राशि देहायाव गोबां मेंनाय फैगोन गोब्राब खामानि मावनानै देहाखौ जोथोन लाखिगोन मेंनायजों गुबुन जायगायाव थांनो गोसो जानाय नङा मकर राशि गुबुननि आखल आखुखौ मोनदांगोन समाजनि सुबुंफोरखौ मोजाङै नोजोर होगोन खामानिफोरखौ सांग्राङै मावफुंगोन कुम्भ राशि आंखालनि समाव नखराव धोन फैगोन हरखाब गुबुननि अनसायनायाव धोन मोनफुंनो हागौ नाजायोब्ला नोंथांनि साबसिन मीन राशि नखराव दावराव दावसिल जागोन नांलाय खमलायजों जेंनाया बांसिनगोन दुखुजों समखौ हगार हरनांगोन दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय गोजोन्थों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन